दिनै आं बुङाखै सदरनि साब डिभिजन अफिसारा पावार गैया, दिनै आं बुङाखै डिसिया पावार गैया। बिथांमोना सुप्रिम पावार आन्डार स्टेट। बेबायदिनो जोंनि बिटि सेक्रेटारिजों दैदेनजानाय जोंनि काउन्सिलनि अफिसारफ्राबो सुप्रिम पावार आन्डार जोंनि काउन्सिलाव, मिथिबाय दा? बेनिखायनो जोंनि अफिसारफोरखौ बिथांमोना बिदि गोदाव सोराव हा गोदाव सोराव नटिफिकेसनफोरजों अर्डार होनो हानाय खुनु बिदि पावार गैया। बे प्रट'कलनि बाहेराव सासे IS officer दङ, सासे एसएएस अफिसार दङ, गोबां अफिसारफोर दङ जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटआव। बिथांमोनाबो पावार दङ। दा बिथांमोनाबो जोंनि सिक्स सिडिउलनि जिथु पावार, जोंहा निजाबगिया पावार दङ, निजाबगिया अथरिटि दङ, निजाबगिया जोंहा सिक्स सिडिउलनि मोनसे सिस्टेम दङ। बे सिस्टेम बायदिसो खारगोन। प्रिन्सिपाल सेक्रेटारिया निर्देश होबासो गासैबो सिस्टेमा दिनै बेयाव फल' खालामगोन, मिथिबाय? बेबायदिनो दा आं बुंबाय, बेखौ गोरों मानसिफ्रा मिथिगोन, जायफ्रा सिस्टेमनि खोथा बुजियो बिथांमोना बे खोथाखौ बुजिगोन, मिथिबाय? दा आङो एसे आगोलावनो गिबियावनो बुंदोंमोन जे लरेन्स सार बिथांनि खोथा। दिनै एबसुआ लुबैदोंमोन नामा, लरेन्स सार बिथाङा बुंनाय बायदि, एबसुआ लुबैदोंमोन नामा उदालगुरि आरो दरं सरजाबनानै मोनसे लक सभा जानायखौ लुबैदों नामा? लुबैयाखै। एबसुआ लुबैदोंमोन नामा जे 15था एमएलए आव 6थाल' MLA reserve seat, ST seat मोननायखौ दिनै लुबैदों नामा? लुबैयाखै। दिनै आबोबा लुबैदों नामा? लुबैयाखै। दिनै बर' साहित्य सभा, बिएसइउ बा बनसु बा ओइ बिपिएफ बिथांमोना लुबैदोंमोन नामा? लुबैयाखै। अब्ला बोरै मानगोनां लरेन्स इस्लारिया बुंनो हागौ रायजोनि लुबैनाय बायदिनो बियो जाबाय? रायजोआ लुबैदोंमोन नामा बिदि? रायजोआ एसटि जानायखौ 10 6था लुबैदोंमोन नामा? लुबैयाखै। एबसुआथ' बुंदों 10था जानांगौ। दिनै गुबुन गुबुन दल संगठना बुंदों बियो 12था जानांगौ। रायजोआ गासैबो मोजां जानायखौसो लुबैदों। बोरै बुंनो हाखो जे रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय? गोरोन्थिया जोंहा बेयावनो जायो। दा फाइनाल सेकेन्ड स्टेपा मा? जोंथ' जेनबायानो, जेनोब्लाबो जिथु जोंहा आयेन दङ, सिक्स सिडिउलनि आयेनफोर दङ, बे आयेन बायदि खारनायाव सोर सोर बारसोमगोन? हाइकर्ट दङ, सुप्रिम कर्ट दङ। हाइकर्टआव जाया, सुप्रिम कर्टआव जागोन। जोंहा आयेन दंखायो। आयेननि गेजेरजों खारनायाव सोर सोर देरहा बारसोमगोन, बेखौनो जों नायनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बारसोमना बारसोमा, आबुआ बारसोमना बारसोमा, बिपिएफआ बारसोमना बारसोमा, मा এই बनसुआ बारसोमना बारसोमा आरो एकाडेमि राइटार्स बिथांमोना बारसोमना बारसोमा, बिनि सिस्टेमखौ दिनै दाबो दङ। सरकारा जोंखौ माब्लाबा अमायन' खालामबा, नेग्लिजेन्सि खालामोबा, जोंनि साननायखौ फेलार खालामोबा, बिनि जोबथा आयेनानो जाबाय जोंनि देरहानाय, मिथिबाय? बेबायदि जों खारनांगोन। सरकारा जोंखौ अमायन' खालामनो हागौ माबा मोनसे पलिटिक्सनि थाखाय, नाथाय जोंनो फिननायखौ होगोन आयेना, हाइकर्ट आरो सुप्रिम कर्टआ। बेनिखायनो आं खावलायदों बयखौबो जेन बिनि थाखाय आरो रेडि जा। मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों, रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेसना जाबाय। रायजोआ मा लुबैमारदोंमोन? बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय। बिथांनि सोमोन्दै आङो दसे उनाव बुंगोन। बिनि आगोलनो आं मोनसे खोथाखौ लेटेस्ट आं बुंनो नागिरदों। थांनाय 11 तारिख गुवाहाटि जिएडिनिफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा, आं बिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। खोथाया जाहैबाय, आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय बा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा आला गला हा, जेबो रोङै खालामो, बिनि एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो, आं बेखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। लेखाखौसो नैबे लेखाया 11 तारिख फैदों क'क्राझार सदर साब डिभिजनेल अफिसारनियाव आरो बिनि साबजेक्टआ जाहैबाय बे 15 आगस्टआव, 13 तारिखनिफ्राय 15 आगस्टसिम। गासैबो अफिसारा मोनसे प्रग्रामाव इनभल्भ जानांगौ आरो पार्टिसिपेट खालामनांगौ। जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटनि गासैबो डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै सदर अफिसारनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव मोनसे कपि हरदों। नोंथांमोना साननानै नायदो, बिटिआरनि अफिसारफोरखौ थारैनो स्टेटआ सनमान होनायमोनब्ला, काउन्सिल दे दोङो, काउन्सिलाव दे मोनसे हेड अफ the department दोङो, बे जाबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि। बेखौ मोजाङै मिथिगौ। बिथांमोना मान सनमान होनायजों जुदि हरनो गोसोमब्ला जिएडि डिपार्टमेन्टनिफ्राय गांसे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव हरगौमोन जे 11 तारिख, 13 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम नोंथांमोना बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ। नाथाय बिथांमोना हरदों महा सदर साब डिभिजनेल अफिस आरो बे साब डिभिजनेल अफिसा बिटिसि सेक्रेटारिनि अफिसारफोरखौ बेयाव थानांगौ, पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै लेटार मोनसे इसु खालामदों। जोंहा निजा बगिया मोनसे डिपार्टमेन्ट दङ, निजा बगिया लाइन डिपार्टमेन्टफोर दङ। बे लाइन डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जिहेतु जोंनि बस, सेक्रेटारियेट बा काउन्सिलनि बस, बिथाङा जेखौ बुङो बेखौसो अफिसारफोरा फल' खालामो। दिनै जाय लाइजामखौ बिथांमोना अर्डारखौ सदरनो हरदों, बिथांमोना जोंनि डिसपजेल नङा आरो बिथांमोना जोंनि काउन्सिलखौ बेबायदि निर्देश होनो हानायबो प्रट'कल लाइन गैया। नाथाय बिथांमोननि थाखाय हाथाव, खारन मिनिङा बेनो जाहैबाय, जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटआ डिसिनि सिङावसो दङ, मिथिबाय? बेसो मेन खोथाया। जेरै दाखालि थांनाय बावै सासे कालसारनि रिटायार जानाय अफिसारनि भेकेन्टआव एडिसिखौ इनचार्ज होदों डिसिया। जोंनि बिटिसिनि गासैबो अफिसारनि रिटायार जानायनि भेकेन्ट पस्टफोराव इनचार्ज होनाय गासैबो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिसो दायथ', बेसो बस, रावबो बेखौ खालामनो हाया। नाथाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि खुनु निर्देश आरो खुनु डाइरेक्सन मोनालासेनो डिसिया एडिसिखौ कालसारनि इनचार्ज होबाय। बे जोंनि बिटिसि बिटिआरनि अफिसारफोरखौ अमायन' खालामनाय जायाखै होमबा? नेग्लेक्ट खालामनाय जायाखै होमबा? बेखौ साननो गोरोङासो बुजिगोन, साननो हायिया बेखौ बुजिनाय नङा। थिग बेबायदिनो दिनै नोंथांमोना सानना नाय, प्रमद बर' बिथाङा बुजिनांगौ जे गासैबो निर्देशआ सेन्ट्रेल एबसुनिफ्रायसो डिस्ट्रिक्टनिसिम, डिस्ट्रिक्टनिफ्राय आन्सलिक, आन्सलिकनिफ्राय इउनिटआव फैगोन। नों माबोरै गनायगोन जे इउनिटआसो गुतै माबाखौ ओइ सेन्ट्रेल एबसुखौ जुदि डाइरेक्सन हरनांगौबा, नों बेखौ गनायगोनबा? गनाय नङा। थिग बेबायदिनो दिनै काउन्सिलासो जोंनि गासैबो बिबानगिरिफोरखौ सालायगोन। Principal secretary, secretary, under secretary, joint सेक्रेटारिफ्रासो काउन्सिलनि गासैबो अफिसारफोरखौ सालायगोन। अब्ला दिनै बे सदरनि अफिसारासो जुदि काउन्सिलनि अफिसारखौ जुदि निर्देश होयोबा, नोंनि काउन्सिलनि पावारा बबेयाव दङ?